सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 2022 मायथाइनि जि मेट्रिक आनजाद बे मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनाय गोजौ फरायसालिनि गेजेराव जि सेथि थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोर सनितपुर जिल्लानि मादाव बिथांमोनखौ जों टप 10 बोसोरै होबाय थानाय जायो। बे टप 10 जि बरायनाय हाबाफारि बेयो दिनै बेरसि दख्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय आबै पुर्निमा गोजौ फरायसालियाव बियो जानानै थांबाय। दा बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि सार बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हादों आरो बेखेवगिरि महरै बाहागो लाफैनो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बोसोनगिरि मानगोनां खर' सरकारि बिथाङा आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन बे जिल्लानि गुबुन गुबुन आफादनिफ्राय बेवहाय बाहागो लाफैदों। हाबाफारिया थारैनो जोबोद जारिमिनारि होननानै बुंनांगोन। मानो होनबा सनितपुर जिल्लायाव देग्लाय 2022 मायथाइयाव जि बर' बिजोंजों फार्स्ट डिभिजन उथ्रिसारनाय बियो बयनिख्रुइबो बांसिन जादों। देग्लाय गासै 1063 जि आनजाद होग्रा दङमोन। 1063 आनजाद होनायनि गेजेराव सा 120आ सेथि थाखोआव उथ्रिसार जादों। 324आ नैथि थाखोआव उथ्रिसार जादों। सा 208आ थामथि थाखोआव उथ्रिसार जादों। गासै उथ्रिसार जानायनि अनजिमाया जाहैबाय बेवहाय दङ। दा बेवहाय फरायसाफोरा जोंनि जि पार्सेन्टेज बेयाव गासै सा 411 उथ्रिसार जानो हायाखै। दा उथ्रिनायनि जि हार बियो 61.34 जादों। गामाखालि बोसोराव जिबायदि जौखोन्दो जायोमोन बियो देग्लाय गोजौसिन जादों। दा अब्लाबो जोंहा मोनसे आद्रा जानानै थाबाय सिमाङा, बेनो जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि टप 10 सायख'नाय बे टप 10नि जोबथा जि टप बिथांमोननि नाम्बारा जाहैबाय 559 जौखोन्दोआ 63.17। दा होमबा जोंनि जिल्लानि टपआव जाय आवग्रिना दङ बिथांनि हाइस्ट नाम्बारा जाहैबाय 517। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि टप 10 आव हाबैनि थाखाय जोङो 7 जौखोन्दोनि उन जानानै दङ। थामहिनबा 42 नाम्बारनि उन जानानै दङ। आं बेनि थाखायनो खावलायदों सनितपुर जिल्लानि जेसेबां फरायसुला फरायसुलिफोर दङ जोंहा मोनसे थांखि दङ जाहाथे गुन गोनां सोलोंथाइ लानानै फरायसाफ्रा मोजाङै गावनि थांखि बेखौ जाफुंसार होनो हायो। बेनिखायनो फैबाय थानाय समाव आं साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरखौ दिनै इसिबां फरायदों बिनिख्रुइबो बांसिन खस्थ' खालामनानै फरायनाय खावलायबाय। आरो बे हाबाफारियाव दिथागिरि बिथांमोनखौबो खावलायनो नागिरदों जाहाथे गाव गावनि गथ' गथायफोरखौ फरायनायनि थाखाय जिबायदि सुबिदा होनांगौ बेखौ जाहाथे सुबिदा होनो हायो। आरो बेजों लोगोसे जेसेबां फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोर दङ बिथांमोनखौ आं जाहाथे खावलायदों फैबाय थानाय समाव जाहाथे बर' फरायसाफोरखौ बिनिख्रुइ बांसिन मोजां सोलोंथाइ होनो हायो। बे सोलोंथाइ होनायाव जाहाथे बाहागो लायो। आं दिनैनि बे गोथार हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनखौबो खावलायनाय जाबाय। दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव मेट्रिक आनजाद देग्लाय बोसोरनि सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय 120 फरायसाफ्रा उथ्रिसारनो हादों सनितपुर जिल्लायाव। बिनिनो दिनै बिथांमोनहा टप 10 जाय जायगा आवग्रिनो हादों बिथांमोनखौ बेवहाय मान बावदों। दा बेयो जोबोद गोजोनथाव बाथ्रा। दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव जोङो गोबां दुखु जारलानि गेजेरावब्लाबो गोबां फरायसाफ्रा गाव गावनि नाजानायजों आरो बेयाव गोबां फरायसालिनि थासारिया मोजां नंसोआ। जोङो मिथियो बेयाव दिनैहाय भेन्सार हाइ स्कुल गोबां दङ। दा भेन्सार हाइ स्कुलनि फरायसाफ्रा गाव गावनि न' खाथिनि हाइ स्कुलाव मेट्रिक आनजाद होनो मोना। बिथांमोना गोबां खस्थ'नि गेजेरजों गोबां गोजान जायगायाव थांनानै मेट्रिक आनजाद होयो। दा दिनै थेवबो बे जायगानिफ्राय गोबां बेवहाय मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानायजों लोगोसेयै सेथि थाखोबो मोननो हादों। दा बेयाव जोङो मिजिंथियो जे फैबाय थानाय समाव आसाम सरकार दिनैहाय बेयाव जोथोन लानांगोन जे जोंनि बेयाव भेन्सार स्कुलनि जेंनाया जोंखौ आरोबाव गोग्लैसोनाय मोनसे थासारियाव दोनदों। बेयो जुदि दिनै सरकारि जायोबा प्रभिन्सियेलाइज जायोबा सोलोंथाइनि थासारिया मोनसे मोजां महर मोनगोन। बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा आसा दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि लानानै जोङो बायदि हाबाफारिनि रोखोम लानानै जोङो बेवहाय हाबाफारि लालांगोन जाहाथे जोंनि फरायसाफ्रा खुनु गुन गोनां सोलोंथाइनिफ्राय जों खहा जाया। आरो बेखौ नोजोर बोनानै दिनै जोंनि गेजेराव गोबां रोखोमनि हाबाफारि जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्ला आरो दख'राफ्रा बेयाव लागासिनो दङ। आरो बिनि गेजेरजोंसो दिनै बेवहाय जोङो सनितपुर जिल्लानि सिङाव बेबादि मोनसे सोलोंथाइनि थासारि जे बेयाव फोरोंगिरि बिथांमोन बेजों लोगोसे जोंनि बिमा बिफा दिथागिरि आरो गासै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोना बायदि रोखोमनि हाबाफारिनि गेजेरजों सांग्रांथि होनाय आरो अरायसम फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय हाबाफारि लानानै जोङो मिजिंथिदों फैगोन बोसोराव जे बिथांमोननि जिल्लायाव 1000निबो बारा अरायसम मेट्रिक आनजाद होयो। दा बिनिनो जाहाथे
रोजासे फरायसाफ्राबो गासिबो मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हायो बिनि मोनसे मिजिं लाखिदों जों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि नैबेबादि मोनसे बिराद गिदिर गोजोन बाख्नायथाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेफोर मोनसे सोलोंथाइनि जौगानाय थासारियाव थांनो थाखाय जों अराय सम थियारि। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथानि उनाव जोंहा मोनसे जि आद्रा खामानि दङ बे एकर्डनि गेजेरजों दिनै आसाम सरकारा मोनसे कमिसन दानाय जादों जाय कमिसना सनितपुर आरो बिश्वनाथखौ बिटिआरजों सोसनफानांगौनि थाखायबो बे खामानिया सोलिदों आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो दिनै नाजाथाबगासिनो दङ आरो बियो थाबैनो मोनसे मोगथां महर मोनगोन आरो बिनि सायाव जोङो बे खामानिखौ दिनै खुब स्पिडआव बियो मावजागासिनो आरो दिनैनि समाव थांनाय 2 बोसोराव जि मोनसे दिले जाबाय एबा सासे चेयारमेन गेजेरावनो जोंना रुंसारि जालांदों बिथाङा आरो बिनि अनगायै गोदान चेयारमेन दिनै जाय बिथाङा अफिस लाबाय बिनि गेजेरजों खामानिया मोजाङैनो सोलिदों आरो बे थाबैनो मोगथां महर मोनगोन।